आगै आंजों थौ नोंसानियाव आगै थौ आंहाबो रावबो गैया नोंहाबो रावबो गैया सानैबो बिदा बिनानाव बायदि थालायगोन जोंहा आदा आंखौ नोङो नोंसानियाव थानो होमारगोन आरो आगै मानो थानो होआ नोङो आंनि थाखाय अम्बिकी नङा सनाथि आगैसो नोंखौ आं दाबो आंनि आगै सनाथि बायदिसो मोनबाय दङ थौना अननानै न'आव थौ आगै नोङो गावनि जिउखौ फोजोबस्लायस्लाय आंजों थौ सुसाइड खालामनो नाङा आगै हामा पापसो आदा आंबो मिन्थिगौ सुसाइड खालामनो मोना होननानै पापसो होननानै थेवब्लाबो आंहानि जेबो लाना गैया आंखौ रावबो सैया न'आवबो थानो होला आंखौ आं अबाव थानो देनाय दा नोंसो आंखौ लांनो ओंखारबाय नाथाय मानसिफोराथ' आंखौ रावबो लाखियाना दा नोंबो आंखौ नोंसो आगै सनाथि बायदि नुनायखायसो लांनो नागिरदों नङाबाथ' नोंबो आंखौ लांनाय नङामोन आंनो जायगा होनाय नङामोन बिदि नङा आगै नोंनि महरा सनाथि आगै बायदि नङाबाबो आं नोंखौ लांखागौमोन थौ आगै आंजोंनो थौ जागोन दे आदा होमबा नोङो जुदि आंखौ नोंनि न'आव जायगा होमारगोनबालाय थांगोन दे आदा थां नङाबा नोङो सगालागै थांनो थायोथ' मानो आगै मानोना मानसिफोरा जोंफोर सानैखौ थांबाथाय गुबुनसो सानगोन बेनिखायनो नों थांग्रो आं नोंनि उनाव थांगोन दे ओमफ्राय नोङो आंखौ थगायबालाय थगायालै आदा र' होमबा आंनो सगालागै थांग्रोनि आं नोंखौ सगाव नेबाय थागोन दे होमबालाय थां नोंनो सगालागै थांग्रो नोङो आंखौ थगायनोबोथ' हानाय ना मानो थगायनो आदा आं नोंखौ दिनैनिफ्राय आदायानो सानना लाबाय गावनि असे बिदा सानना लाबाय आं नोंखौ दिनैनिफ्राय आदा फैबाय था होमबा जौगाव लोगो हमबानो जाबाय आदा आं दिनै मिनिनोसो ना गाबनोसो सनाथि आगै नोङो आंखौ मानो गाना थांखो जुदि आं अम्बिकीखौ लोगो मोनामोनबा आं थैगौमोन सनाथि आगै नोङो आंनि थाखायनो थैबाय आगै मोसुमागिया हाबा जामारबाय आं फोथायनोनो हायाखैलै रखर सिगांलाय माथो बिबारि आब'खौसो बेसेबा रायबाय थायोमोनलाय खालि रायज्लायनाय होननानै ओमफ्राय गावगायासो दा ब्लदनो खारसनहैबाय रखरा बिब'नि सिगां ओमफ्राय बियासो सिरि सिरि खारखुमालायदोनो न'आव खिन्थालायाखैनो बिबारि आब'लानाव मालाबा थांनांगोन र' बुहुद दिन जाबाय थाङिया गायदे नोंनि तुलतुला अबावबा थांबाय गैला मा तुलतुला गैला दहायनोसो माथो दङमोन आं रायलायना फैदोंमोन औ दङमोनथ' र' ओमफ्राय दा गैला बासा गलांबाय आयु हाबाब अबाव थांखो तुलतुलालाय बबेयाव गलांना थांखो नागिरना मोनाबा सेस जाखाबाय आं आहिनो थांनि र' आंसो हेंगारना हरदों नोंनि अमाखौ मानोना नोङो आंनो दाखालि फैसा दाहार बिनायाव थाइसेबो होआसै बेनिखायनो आं नोंखौ बेसेबा रागा जोंना दं मिथिबाय बिबारिना मा बुङो बियो इसेबां फैसा हरबाय थेवब्लाबो आंनो थाइसेबो हरासैलै बे गायदेया साला थाङा दा साला नोङो तुलतुलुखौ नागिर दोखो मोनाबो जानानै नोङो तुलतुलुखौ मा सानदों नोङो मा सानदों जोंसिसो आङो जोंसिजों एसेबां हेबनाङा जोंसिया मोजांबासो मोजां गाज्रिबा बेसेबा गाज्रिखा सहस सानना लानाङा नोङो आंखौ गथ' बे देवानि नाकखाथिया साला बाव थैयैखो अमा बेदर एवनो खिन्थानाया बाव खारैखो बे नाकखाथिया साला र' दिनै फैथों र' न'आव बांद्रायसो देखायग्रा जादों बियो मालायनि आंग्रां मांग्रां फिसाफोरखौ फिसिनानै आंहाबो जेबो लाब जायाखैहाय उन्दै समाबो खम खस्थ' होदोंमोन आंखौ पापिया 2 मिनिटल' थागोन होननाया नै नोम्मा खर'नि आधा घन्टायानो जासिगोन दाबो मोनफैला दा आरो बिदाया आंखौसो रागा जोंगोन अबाव थैमारखो ना सोरबा हौवाफोरजोंसो लाइन मारिनो थांदोंलै दा बिदाया नागिरफैगोन बेदरखौ जानो आंनो एवनोसैहाय नङाबा आंसो दोखो रायजासिगोन आधा घन्टा जाहां नेबाय बेथो दोखो रायजामारसिगोन आं आलै दाबो बेदरखौ एवाखै नामा
आबा एवनि र' एवनि मा दासो एवनिलै अबाव अम्बिकिया अबाव बेनोथ' आबा बे देवानिया नाक खाथिया फैनोनो थाखाय 2 मिनिटनि उनावनो फैगोन होननाया आइया बिदिसो होमबा र' फैथों र' सालिया दिनै बिखौ आरो नोंबो बेदरा एवनोबा एव नङाबा दानो बेदर सेदर गारजोबना होनसै आं नाङा र' आबा नाङा आं एवनि नोंहाबो मा एसेबो गियान गैया नामा फिसाजोआ न'आव फैयाखै नों एवनो हाया खर' खालामबाय थादो नोंलाय दलाय मोनजासिगोनसो सानदोंमोन अरखौनो जरायाखै बेदर एवनायाथ' बाद हो अर जराय आरो एव नङाबा आङो हाखराव गारहरनोसै बेदरखौ एवनि र' फिसा एवनि दानो मोनगोन र' दानो मोनगोन गेसबोसो गैबावा गेसखौबो बायना लानो हायाखैलै असभ्यफोरा साला एवनोबा एव दानो एव एवनि र' आबा एवनि बेदरखौ सुहैग्रोनि आं र' बे अम्बिकिना सम्बिकि दिनै आं बेखौ बारना जोगोनखा दा आथाय साथाय गगोन दिनै बेखौ आङो र' फैथोंल' र' बियो न'आव आंखौ सिनायाखै नोङो हो रागा जोंबाथाय आं रावखौबो सिनाय हायालै आरो नोंथ' मालायनि फिसाबावसो सोरनिबा फिसा फिसिनो लाबोनायफोरानोसो माखौबा इसेबां लेबेल आगै अम्बिकि बेनो आंनि न'आ ओमफ्राय आदा नोंहा रावबो गैमारा नामा सनाथि आब'नि अनगा नोंहा रावबो गैया आइ आफामोनालाय जोंफोर उन्दै समावनो थैलांदों ओमफ्राय आं हाबा खालामदोंमोन आगै हाबा खालामदोंमोन ओमफ्राय बाजैयालाय बाजैया होनबा अबाव बाजैया आंखौ फैनाय नुबा लाखिनाय नङा खोनालै आदा आंखौ गाज्रि मोनगोन खोना आगै नोंसा बाजैया बेफोरबायदि नङा आंसो गाज्रि बाजैयालाय अबावथ' होनबा आदा गैला आंखौ गारना थांबाय नोंखौ गारना थांबाय नाथाय मानो ना गुबुन हौवाखौ गोसथोना थांबाय आदा सनाथि आगै नोंसा बाजैया बेफोरबायदि नङा माबा अम्बिकि आगै आंसो गाज्रि बेसेबा आं गाज्रिखायनोथ' नोंसा बाजैया आंखौ गारनानै थांबाय नोङो मा गाज्रि आदा माने आङो बेसेबा गोजानावसो खामानि मावनो थाहैदोंमोन ओमफ्राय बेयाव सासे एनिया मुंनि सिख्ला आं गोसो थोदोंमोन बे सिख्लानि थाखाय आं बेसेबा फाग्ला रखम जादोंमोन अम्बिकि आंनिनो गोरोन्थि आं हिनजाव थाखानायनि उनावबो आं मोजां नङालै आगै आं मोजां नङा नाथाय आं दा सोलायबाय थेवब्लाबो गोसोखांबाथाय बोरैबा मोनो जेब्ला आगै सनाथिया बेरामाव गोलैना दङमोन थेवबो आं बेखौ नायनो फैयाखैमोन गासैबो बै एनियानि थाखायनो जाजोबदों आं बेनि थाखाय फाग्ला जादोंमोन दासो सानबाथाय बोरैबा मोनो आं बेसेबा बोरैबा मोनखायो आगै आं सनाथि आगैखौ खेबसेबो खबर लानो फैमारासै इसेबो केयार खालामासै आं आगैखौ इसेबो थाल लामारासैमोन आं जुदि सनाथि आगैखौ थाल लानाय मोनबा बियो खिजानिबा थांनानैनो थागौमोन खोना आंनि थाखायनो सनाथि आगैया थैनाय बायदि जादों आं जुदि सनाथि आगैखौ एसे थाल लानाय मोनबा थांनानै थागौमोन दिनै आरो नोमबाजैखौबो आङो इसेबो केयार खालायामोन इसेबो खबरखौनो लाया जादोंमोन बै एनियाखौ मोननानै बेनिखायनो दा बिसोरो आंखौ बेसेबा गाज्रि मोनखाना दङ बेनिखायनो दा बिसोरो आंजों थालानो न'खौ गारना थांबाय बै एनिया असभ्यनि थाखायनो जाजोबदों गासैबो आं एनियाखौ गाराखै अम्बिकि बेनि थाखायनो जाजोबदों दे माथो खालामबावनो आरो आदा जानांगौआ जानानै थांबाय थेवब्लाबो बोरैबा मोनोलै आगै सानबाथाय आंनि आगै सनाया बेसेबा मोजांमोनलै आङो सनाथि आगैखौ बेसेबा गोसोखांबाय थायो नाथाय नोंखौ नुबाथाय गोसोखौ एसे स्रां मोनो फै आगै आं नोंनि रुमखौ दिन्थिना होनि दायो मोजाङै रायज्लायगोन दे आगै जागोन दे आदा दाथ' नोंनिया दख'नाबो गैया नोमबाजैनिया दङ खोना र' नोमबाजैनिखौनो गानबानो जाबाय जागोन दे आदा फै आगै आं नोंनि रुमखौ दिन्थिनि नोङो गिगोन नामा आगै आदा आंनाव गिनाय होननायानो गैला नोङो जुदि आंखौ बासायमोनबा आदा आं दाहालागै थैसिगौमोनानो खोना दे जालांबाय आरो बेफोरखौ बावलांदो आगै फै नोंनि रुमखौ दिन्थिना होनि आं फै सना नों एसेबां मानो खामानि मावो दे एसे जिराय बेसांथ' जिरायबावनो आरो आयाखै मानो आखायानो हांगार जाजोब्बाय अराव ओंखाम संबाय थादोंना आरो खान्था साराय सुबाय थादोंना बेनिखायनो हांगार जादों आखाया नोंसो मोजांलै रांखावरिया बेसेबा गाज्रिथारलै आंखौ बेसेबा गाज्रि बाहायोमोन
आं बेखौ बेसेबा अनोमोनलै नाथाय बियो आंनि अननायखौ मानो बुजियासै साला थाङै थाङै मैथास्रिनि हौवा नोंनि असे बिदाजोंसो खारसनहैनो मोनबाय आरो बिबो मोनदोंना साला दा जेलाव जोबजाना दोनजाबाय नों दाबो रांखावरिखौनो बावलांनो हायाखै न' माथो रांखावरिनि नामखौनो लाबाय थायो सानफ्रोमबो माबा सरि दे थंफ्रि सना सरि दिनैनिफ्राय लाबाबो मालाबासो लासिगोन दे होमबा थाथ'दे सना आं गजासगाव मालफुवाजों साहा लोंहैनो थांनि र' गोबाव सम जाथारबायमोनलै साहा लोंनो मोनिया बै दे ला थाथ' बै रांखावरिखौनो दाबो बावलांनो हायाखै बे थाख्लाया बिनिल' मुं दिहुनबाय थायो माबा आयै नोंसोरसो माथो औ मादै दिनै नोंखौ खबर लानो फैदों र' माबायसि मादै थाख्ला दादैया नोंखौ जेबोथ' बुङाखै बुंनायालाय जेबो बुङाखैमोन र' आइ नाथाय बै रांखावरि असलफोरनि नामखौसो सानफ्रोमबो दिहुनबाय थायो आं मिन्थिखागौ आयै आफाया बै रांखावरिखौ दाबो बावनो हायाखै होननानै मोनथियाहाय माबा बिनि नामखौनो दिहुनबाय थायो सानफ्रोमबो आं जोबोद रागा जोंखायो मालाबाफोर जुदि रांखावरिखौ लाबोयोना आं बे न'आव थाला एबारनिफ्राय आंखौ बियो जिमान आथिङाव हमनानै खुलुमबाबो आंखौ मोनफिनला एबारनिफ्राय ओइ एबार खिन्थु बिनि बाथ्रायाव गलिनांला नोङो बाथ्रायावथ' गलियाखैमोन र' आइ नाथाय बियो गावनि खर'खौनो देख्लाना लाबाय थादों नालाय आंबो बिनिखायसो फैबाय ओमफ्राय मानसियालाय न'आव दंना गैया माबा गजासगाव मालफुवाजों साहा लोंहैनोनो थांबाय आंबो साहा एसे फुदुंहैनि र' जिरायनाय नोंसोरो थाङा फुदुङै थां नोंनि आखाइनिफ्राय फुदुंनाय साहा मोनलोङिया बेसेबा गोबाव जाथारबाय जिराय आइ बिबारि दे जिराय आं फुदुंना लाबोनि र' औ दे जिरायगोन दे मादै